Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा गुड निउज बेनो जाबाय फाइनालिस्ट एसएससि निफ्राय फैबाय प्लास अफिशियल नटिस आरो एसएससि एसडि कनस्टेबल एडमिट बोरै डाउनलड खालामनांगौ आरो लोगोसे सोर मोनखो बिनि सायाव नोंथांमोना गुवारै आपडेट लाबोदों। स' बेखायनो भिडिअखौ नायजोबदो, हानायसेबां शेयार खालामदो आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो बर' रावजों नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। स' दायो जों फैबाय एसएससि नि अफिशियल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो फार्स्टआवनो नटिस मोनदों। बेनो जाबाय एमटिएस नि हावलदार जाय नोंथांमोना आनजाद होदोंमोन ना, दा बेनि एमटिएस नि फाइनाल लिस्टआ फैबाय आरो बेनो जाबाय जाय एमटिएस आव दङ नोंथांमोना डाइरेक्ट साख्रि। दा बेसेबां काट अफ थांदों जोंनि आसाम स्टेटआव बेखौ जों नायगोन एमटिएस लेभेलाव एबा हावलदार लेभेलाव। अके, नाथाय हावलदाराव फिजिकेल टेस्ट दङ, एमटिएस आव गैला, डाइरेक्ट साख्रि। दा नायनोबा काट अफ नायनोबा नैबाव क्लिक खालामबानो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आरो रिजाल्ट नायनोबा नोंथांमोना मोनसे अपसन दङ, नैबे रिजाल्ट दङ ना, नैबे रिजाल्टआव क्लिक खालामबानो गासैबो रिजाल्टखौ मोनगोन। बेनो जाबाय एमटिएस नि नोंथांमोननि नन टेक्निकेलाव। दा बेयाव मोननै दं अपसन। दा नैबे राइट साइडआव नायोबा नोंथांमोननि लिस्ट मोनगोन एबा पिडिएफ फाइल मोनगोन, नोंनि लिस्ट दंना गैया बेखौ नायबानो जाबाय आरो दङबाथाय नोंथांमोना साख्रि। स' बेनिफ्राय जों बेयाव जास्ट क्लिक खालामसै एन्ड बेनिफ्राय जोंनियाव नोंथांमोननि नेक्स्ट लेभेलाव फैयोब्ला एमटिएस फैयोबा नोंथांमोननो खोन्थाबावगोन बे ग्रुप डि साख्रि नोंथांमोननि नन टेक्निकेलाव ग्रेड 4 साख्रि हिसाबै नोंथांमोना गोबां सेन्ट्रेल लेभेलनि अफिसाव साख्रि मोनगोन आरो। दा नै बे पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। अके, आरो जोङो काट अफ नायनोबा बेयाव खनसे क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो फिन खनसेबाव काट अफआ आसाम स्टेटआव बेसेबां फैमारखो गुवाहाटि जनाव जों बेखौ गुवाहाटियाव नायनांगोन आरो। अके, स' बेखायनो जों बेयाव सेलेक्ट खालामबाय नै, बेनो जाबाय हावलदार दङ, बेनिफ्राय एमटिएस दङ। दा जोङो डाइरेक्ट गुवाहाटियाव फैदो आरो गुवाहाटियाव फैनाय लोगो लोगो जोंनि एसटि लाइनाव बेसेबां काट अफ थांदों होनोबा नोंथांमोना मोनदों, बेनो जाबाय 106 नोंथांमोननि काट अफ बेयाव थांदों एमटिएस लेभेल एबा हावलदार लेभेलाव। बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो, स' बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन। स' दायो फैबाय एसएससि एसडि कनस्टेबल एग्जामनि एडमिटखौ नायनोबा नैबे एडमिट कार्ड दङ ना, बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोननि गासैबो नटिसखौ मोनो आरो जास्ट जों बेयाव क्लिक खालामबाय अभारअल अल इन्डिया हिसाबै, नाथाय बेयाव फैथ'वाखै। बेखायनो मोनसे मोजां बेस्ट अपसन दङ, नोंथांमोना टाइप खालामनांगोन, बेनो जाबाय एसएससि। नोंथांमोना एसएससि लिरदो NER होबानो जाबाय, देन सार्च खालामदो। बेनिफ्राय नोंथांमोना फिन खनसेबाव एडमिटआव क्लिक खालामदो। नैबे एडमिट दङ, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एसएससि जिडिआ एडमिट होयोबा बाव नोंथांमोना मोनगोन। गोबां रोखोमनि दायो एडमिट होगासिनो दङ, जेरै एसआइ लेभेलाव बा दिल्ली पुलिसाव, एमटिएसआव। नाथाय एसएससि एसडि कनस्टेबला नटिसना होथ'वाखै आरो जेब्ला होयो बेयावनो फैगोन आरो दा बावैनो। नाथाय कलकातानि खायसे जना नैबे कलकाता जनफोरा माने गोबां बिथांमोननिया एडमिट होगासिनो दङ, नाथाय नटिसआ फैथ'वाखै। अके, जेब्ला फैयो बेयावनो मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोननि एग्जामा 4 फेब्रुवारिनिफ्राय जागायसिगोन अनलाइन हिसाबै आरो नोंथांमोना एडमिटआ 2 देसनि गेजेरावनो मोनसिगोन नटिसआ। आरो जेब्ला मोनो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन।